आङो दिनै फंनैसो टपिक लानानै फैदों। बे मेन टपिकनि जेनाखि उद्देश्य आङो हरनि गेजेराव लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय इलेक्शन खाथिखाय बिसिना दा इउपिपिएल ना थगायसुला प्रमद बर' दोलोआ मा होनो बेखौहाय अरुणोदयनि फर्म रानफिनलायबाय रायजोफोर। सिगांनि एमपि इलेक्शनावथ' प्रमद बर'नि पिक्सारासो अरुणोदय फर्मआव गां दंमोन। दाना जाहैबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रिनि पिक्सार बे फर्मआव दङ आरो। दाना आं दहाय लोगो मोनबोदों बिसोरखौ, आंथ' सिनायजोबो, आं मानसि दोनलांदोंमोन गारिजों। ओमफ्राय दाना बेयाव लाखिनानै सोंबाय आं, ज' थाबाय नालाय। ओमफ्राय दाना फर्मखौ देखायबाय बिसोरो। दाना फर्मखौ देखायनायाव जाहैबाय माने डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि पिक्सार दंसैलाय दाना बेयावहाय ओरैबायदि जाबाय, ओइ दे बिनि दा देखाय दानो खेबनानै देखायगोन बियो, दानो खेबना हगारगोन बियो। नै दाना आंखौ गिबाय। दाना ओमफ्राय सैथोथारमोनब्ला बोरै खेबनानै हगारजानो गिखो रायजोफोर? सैथोनि फिथाइयाथ' गोदै। दाना सैथोआव बोरै खेबनानै हगारजानो गिखो? नैबेसो आंखौ आसरित नांबाय रायजोफोर। बे एमपि इलेक्शनाव जेनाखि मोनसे पिक्सारखौ लानानै थगायनाय बादि दा थगायाखैथ', जानांगौबा सिगांनो जागौमोन ना, नङा होमबा? दा सिगां जायालासिनो नै दा आरो बिटिसि बिसिना आं होनो डाइरेक्ट बिसोरो दिनै जेन'बा रायजो राजाफोरखौ थगायनो माजों हागोन माजों हाया। माबा मोनसे बेमार जा, माबा मोनसे आजाद जा, बेखौहाय सहायनाय मोनसेबो गैखाया प्रमद बर' सरकारा दिनैसिम। दा अरुणोदय फर्म लानानै गिदिंगासिनोलाय रायजोफोर, गामि मेम्बारफ्रा सायलागा मेम्बार बिसोरो, मिन्थिबाय? राव फाग्लायाबो इउपिपिएलआव प्राइमारियाव लिडार जाया, राव फाग्लायाबो प्राइमारियाव मेम्बार जाया दानि बोथोराव। माने गुबुन सरकारबा जाजायो, नाथाय इउपिपिएल सरकाराव जाना लाब गैया। बे रायजो राजाफोरखौ थगायबाय थागोन, नाथाय बे गोजौ लेभेलना मालाय क्रर थाखा आरजिगोन, नङा होमबा? आं जाहानखौ सोंनोसै, दाना जाहानखौ बुंनोसै आं दिनै। बिथांमोनहा गद नंमारगौमोनब्ला, सैथोथारमोनब्ला मानो गिखो बे अरुणोदय फर्मखौ फट' खेबजानो? आंखौ हगारजानो मानो गिखो? आंनोबो गोजाननिफ्रायसो देखायबाय, नै होननानै फट' देखायलायबाय आरो लासिंसिंनो। दाना बोरै जाखो बियो? आं आसरित मोनबाय। रायजो राजाफ्रा सिन्था खालामा नालाय बे बाथ्राया नंगौ ना नंखाय, बे अरुणोदय फर्मआ सैथो नङा, सिन्था खालामसाय। ओरैबायदि माने माबा मोनसे नङा माबा मोनसे लानानै थगायथार नागिरनाय। बेखायनो आं बिसोरखौ बुंबोदों जोबथारनायाव, इउपिपिएल दोलोआ 21टा सिट लानानै देरहानो हायोबा बेयाव सरकार फैगोन। सानै सरकार दानो नांदेरगौब्ला बे इउपिपिएल दोलोआ जिबनाव गैला। मानो? जोंनि इपिबिआसो फैगोन होनना बुंथारदां। इपिबिआसो एलियन सरकार फैगोन। जेरैबादि बिजेपि, इउपिपिएल, जेएसपि लानानै सरकार दादों, जोंनि इपिबिआबो दिनै सोरबा बिपिएफ, सोरबा एपिबि, जोंनि एपिबि आरो गुबुन दोलोखौ लानानै सरकार दानो हागौ, मिन्थिबाय? सरकार दागोना बे खाथां सिरि जाबाय बिसोर, दाना सिरि जाबाय। आयु नङाखै बियो। रायजोफ्रा बेखौ बुजिना लादे, बिसिनि थगायनायाव गोजावनो नाङा। जुदि बे अरुणोदय फर्मखौ नोंना नामा फैबाय नोंसिनिखौ खालामसै होनना बुङोबा 3000 बे फर्म रानग्राफोरनिफ्राय दाहार बिगोरखा। जेला जोङो अरुणोदयनि फैसाखौ मोनजागोन, अब्ला जों नोंथांमोननो जोङो सरि होफिनगोन होननानै बुंनानै ला, नङाबा सेस रायजोफोर, सेसखा। आं बेखौ दिनै स्पस्ट बुंबाय दै। आरो बे बाथ्राया सैथो। खनबेसे अरुणोदय फर्म रानखो, खनबेसे पिएम किसान फर्म रानखो? आंथ' खुद एमपिआव लरेन्स दंमोन आङो। फर्मखौ नुनानै आयै मा जाखो बेलाय? आंथ' गोदोनिफ्राय मिथिगौ सर्मानन्द सनालनि फटकल' थायो, ओमफ्राय लोगोसे माननि प्राइम मिनिस्टार बे सानैनि फटकआ थायोमोन आरो। नाथाय बिटिसि चिफनि माबाया पिक्सारा थायामोन, हाग्रामानिबो पिक्सार थायामोन।
नाथाय एमपि इलेक्सनाव जेखौ रानदों बेयो जाहैबाय मा होनो प्रमद बर'नि पिक्सारसो गां गां दङ अरुणोदयफुमाव। आयै मा जाखोलै बे नंबाय थाखादां दा गमामायैनो मोनाखैना दा एइबार दाना आलदा रोखोम खालामलायबाय बिजेपिनि जेनाखि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अर्डार बिथांनि फटक दङ नै होनलायजाबाय दानाथ' बिजेपिजों इउपिपिएलजों एगेन्स्टसो नङा होमबा नोंथांमोना बेखौ सिन्था खालामसै थैनोबो दा बुरखायजा रायजोफोर दा बुरखायजाखा